लोगोफोर Yamaha बाइक डिलार नावकाटा तामुलपुर डिस्ट्रिक्ट बड'लेण्ड हेलो ब्रो मा खबर ब्रो मा खबर हाब माथो बाइकआ सेल थांजोबबाय फुजानि अ माय गड हेलो लोगोफोर दिनै आं नावकाटा तामुलपुर डिस्ट्रिक्ट बड'लेण्ड नै जों बिथां ब्रनि Yamaha डिलाराव फैदों दै लोगोफोर नोंथांमोननो बाइक देखायनि स' बाइकआ फुल दंमोन लोगोफोर सेल जाजोब्बायनो फुजानि नोंथांमोननो एसे देखायदों आंबो बाइक लानो गोसोमोन नायनि बोरै बोरै दामफोरा नै स्कुटि नै लोगोफोर खालि जाजोब्बाय लोगोफोर साननैसो उनाव आरो फन जालायगोन बेयाव नोंथांमोन दिनै एसे रायज्लायनां नै बिथांजों मालिकजों Yamaha बाबुआ मा बाबु फुजानि माइलाय लाबोलाय वाव आय गुलिदोंमोन Oh my god. Berapa orang isi kehidupan deh, nasi tanda deh. Kamu nih baik deh kayak gini, ang sandeng. Lanang genang besan sih, ang YouTuber zabai nalai, ang ride kamu ke Sedongo, gezan, Shillong, Arunachal, gebang. Ang sandeng ini selain sih karena baik pura beri dam lagi beri gelikan. Biang tuh somai pura. Nentang mana video call ke pernah lambai ta. बाइकआ गोबां दंमोन फुजानि नांजोबबाय ओमफ्राय आं दिनै एसे सावरायलायगोन आरो नोंथांमोनाबो मिथिना लानाया मोजां बाइकआ बोरै सोलिगोन बोरै दामनि फोरो नोंथांमोनाथ' किसुमान मिथियाबो जानो हागौ दिनै आं सोंगोन नै बिथां Yamaha मालिकजों दै लोगोफोर दै अके अब्ला नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ एन्सेक दिनै एसे हेल्प खालामना होदों आंखौ दै ओमफ्राय बैयावथ' सिखारदों अननानै सिखारगोन ओमफ्राय नैबे बेसेबां गोलैगोन डाइरेक्ट हेन्ड केस लाब्ला दे बुंदो दामालाय एसे आप डाउन जागासिनो गोसा बुं दे ब्र दे दामा माने एसे आप डाउन जागासिनो आरोना खमसे खम 2,07,000 सो गोलैगोन आरो आच्छा 2,70,000 70 नङा 7,000 अ 2,07,000 वाव लोगोफोर दिनैसो मिथिबाय आं बाइकनि दाम सोंफेराखैमोन दै नैबे Yamahaयाव दिनै आं फार्स्ट Yamaha डिलाराव हाबदों आरो बाप 2,07,000 वाव लोगोफोर ओमफ्राय बेखौ मा बाइक होनो आं दासिमबो मिथियाखै खिन्थु आङो बाइकनि बारा नाम लाया दै गोसोआव बाइकनि मुङानो जाबाय माने R15 आच्छा version 4 आच्छा ओमफ्राय नैबेबो Yamaha ना ओमफ्राय FZ वाव FZS माने आङो आंनि गोबां लोगोफोराबो गारि लादों किन्तु आं नैबायदि लानाय नुवाखै आरो ओमफ्राय आं मिथियाखैमोन थारमाने बे गारिया जेनेबा मा गारि बेबायदि आरोखि लोगोफोर बिना प्राइसआ दङ आच्छा 43 दङ 43 1,43,000 वाव ओमफ्राय ब्र'आ एसे एड्रेस होदो बे जोंनि नैबे नावकाटा मोनैखौ आच्छा तामुलपुर डिस्ट्रिक्ट आच्छा बेयावनो आरो आंनि डिलारा आंनो बुंनोसै फुजानि फुल दंमोन आरो नांजोबबायनो ओमफ्राय बे Yamaha डिलार नङा होमबा ब्र ओमफ्राय मा बाइक नांगौ Yamaha कम्पानिनि बेखौनो मोनगोन आरो ना बिथाङा लामना होनो हागोन आरो नोंथांमोना जोंनि बे सुक्लाय सेरफांनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि नावकाटा होनना बुङो जेराव नावकाटा लोगोफोर ओरैजाय गरायसरनिफ्राय बगामाथिनिफ्राय ओरै गरायसर रड नोंथांमोना सुक्लाय सेरफांनि जायफोरा बाइक लानो गोसो दङ नोंथांमोना नैखौ लोगो हमनानै फैनो हागोन नावकाटा टाउनाव लोगोफोर ओमफ्राय खाथियाव आदा हटेलबो दं माथो नै नुदों आदा हटेल आरो मा हटेल दं बिथिं साइडआव रिमजिम दं ओमफ्राय आरो बाजै हटेल दं आच्छा ओमफ्राय नावकाटायाव जेनेबा फैबानो मिथिखागोन नङा होमबा Yamaha डिलारा मोनसेल'सो नङा होमबा मोनसेल'सो नै आरो बिथांखौ सिनायना ला लोगोफोर नोंथांमोना फैनानै बिन्दास लोगो बायदि रायलायनो हागोन आरो खिन्थु बेलेगाव थांब्ला एसे कनफिउस जायो लाजियो माने सोंनो खिन्थु बिथांजों A to Z सोंनो हागोन आरो गावनि न'नि आंगो लोगो हिसाबै फ्रेन्ड हिसाबै बिन्दास फै लोगोफोर आंबो सम फैगोन बिथांनि दामानि बिथांजों लोगोखा नालाय आङो टाइम मोनाखैमोन दासान्दि आं सम फैबाय थागोन आंखौबो लोगो मोनगोन सानदों मा नै गोरिया सोमदोन इउटुबारनि चेनेलनि दारै फैयोबा पापा आं माने 1,000 सो माने डिसकाउन्ट होगोन आरो अ थिगानो दं लोगोफोर नोंथांमोना जोंनि नावकाटायाव खाथिफोरनिया फैबानो जाबाय आरो गोजानियाबोथ' मिथिबाय नङा होमबा बाइकआ बेसेबां गोलैयो नैखौ दाना सेंग्राफ्रा बांसिन बेखौ लायो बेखायनो आं बुंदों लोगोफोर नैखौ नोंथांमोना फैबानो जाबाय दै
सुक्लाय सेरफांनिजों लोगोसे सोरबाफोर गोजाननिबाबो जेनेबा लानो गोसोबा आरो फैबानो जाबाय सिख्लाफोरनि थाखाय यामाहा स्कुटि नैबे डाइरेक्ट हेन्ड केस बेसेबां गोलैगोन बियो प्राइसा दङ 1,12,000 दं 1,12,000 लोगोफोर डाइरेक्ट केस लाब्ला बै एसे खम दं नैबेलाय बेसेबां बियो 1,08,300 1,08,300 नो ओमफ्राय नैबेथ' बुंखाबाय बेयाव बेसेबांमोनलाय 1 लाख बेसेबां बियो 1,43,000 नोंथांमोना गारिखौ खम नुनो हागौ खिन्थु यामाहा कम्पानिनि मा टाइपनि गारि नांगौ नोंथांमोना मोनगोन आरो नोंथांमोना फैल' बिन्दास रायलायफैल' नै बिथां ब्र'जों अब्लानो नोंथांमोना टेनसन गैया आरोखि फ्रि रायलायनानै फैबानो जाबाय दे लोगोफोर दै अके अब्ला आं भिडिअखौ फोजोबथ'बाय नेक्स्टआव मोजां बानायबावगोन आरो नोंथांमोननो आं बेखौनो शेयार खालामबाय लोगोफोर बा बाबुआ नै फुजानि मा बिलाय आंनोसो सम बाबु नै बाबु आंखौ गावगौमोननो बियो ओमफ्राय बबा गावसिगौमोन जां गावगौमोन आं भिडिअसो बानायदो दै देलाय हाथायगोनलाय मिनि देलाय गावदोंमोन लोगोफोर जानाया खिथरनांदो ओरै आंखौसो समायो माथो बहनै गावगोनां बर'फोर मोजां थाबाय बाय ना राजाया जाया हेन्डसाम नै गुफुरथार लोगोफोर एसे बारा डिसिप्लिन गैयै भिडिअ बानायबाय अब्लाबो नोंथांमोना नायदो लोगोफोर आरो नेक्स्टआव आं मोजां बानायबावगोन दै नै बिथाङानो मोजां नायना ला नै लोगोफोर हेन्डसामखानै वाव नै लोगोफोर आं भिडिअखौ फोजोबनोसै नै बिथांखौ मोजाङै सिनायना ला लोगोफोर सिनायना लादो बिथाङानो जाबाय यामाहानि डिलारनि अनार नोंथांमोना फैदो आरो गोसो बायदि सोंफायदो लोगोफोर नावकाटा दासान्दै जोंना तामुलपुर डिस्ट्रिक्ट जाबाय लोगोफोर बड'लेण्ड अब्ला लोगोफोर भिडिअखौ फोजोबनोसै नै एसेबाव नायना ला नै लोगोफोर नायना ला अब्ला लोगोफोर टाटा बाय बाय